हेलो लोगोफोर आं फार्स्टआवनो बुंदो लोगोफोर फार्स्टआवनो बुंबाय आङो नैबे आं थाम्बनेलाव होनाय माने बुलायनाय माने मा बियो आं मिथिया बुनाय नामा बेखौ सासे लोगोआ बुंदो नों भिडिअ होनासन सासे लोगोआ माने नैबे जानि मादै सरि नैबे जानि माबा जायो आबै जायो बेखौ माने बुदोना सर्ट मुभि खालामदों आङो गम मोनाखै माने मोनथियाखै होनना बुंदो आंबो मोनथियाखै लोगोफोर सोरबाफोर मोनथिगोबा फोरमायहर नैबे सर्ट मुभिनि ना माबा मोनसे जाथाय जानायमोन आरोना नै थाम्बनेलाव होनाय प्रफाइलाव थाम्बनेलाव होनाया बेनिफ्राय भिडिअखौ नायलांसै फैदो बेनिफ्राय आंनि जाथायखौ आं बुंलांसै फैदो नैबेथ' थाम्बनेल होनाया थांखाबाय ओमफ्राय भिडिअ बेलेगसो दिनै आंनिसो जाथाय ओमफ्राय थाम्बनेलनिया लोगो बुंनायखायसो आङो ससे भिडिअ लाबोनो हाबाय ओमफ्राय आंनि जाथाया मा जानाय बुंनोसै फैदो नायलांदो भिडिअखौ गासिबो खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो आंनि चेनेलाव फिन खेब बरायहरबाय स' लोगोफोर आं दिनै भिडिअ मोनसेल' क्लियारिफिकेसन भिडिअ होनो फैदो क्लियारिफिकेसन भिडिअ माने ओरैबायदि आङो मैया दाख्लैयो फेसबुक नायदोंमोन फेसबुकआथ' आं दैलि नायखाबाय थायो नाथाय ओरैबायदि मोनसे लासिं जादों आङो मिथिबायना आङो गिबियावनो बुंखानोसै भिडिअखौ बारा गोलाव खालामा नोंथांमोना जि कमेन्ट हर बे भिडिअखौ नायनानै आरो भिडिअखौ फुल नायजोब नायालासिनो स्किप खालामथांनाङा आरोना नङाबा बुजिनाय नङा ओरैबायदि आङो दाबसे जायगायाव थांदोंमोन मैयायो ओमफ्रायो आंनि भिडिअखौथ' सासे मादै जानाया नायबाय थायो ना बिराद गाहाम नाङो आंनि भिडिअफोरखौ नायनानै मटिभेसन एसे होयो होनना बुङो आंखौ बेनिखायनो आंनि भिडिअखौ नायनो थाखाय मबाइलखौ सगाव लोगो मोनना लादोंमोन आरोना ओमफ्राय बेबायदिनो भिडिअ नायै फेसबुक नायदोंमोन आंबो नायदोंमोन आरो मादैयाबो नायदोंमोन मा जादों बिनि उनाव बे मादैया फेसबुकखौ नायनायाव ओरैबायदि लेथ्रा बर' सिख्लानि गाज्रि राव ओरैबायदि नुनो मोनदो ओरैबायदि लासिं जादों आङो माने बे मादैनि सिगाङाव बेखौ नुनानै ओमफ्रायो मा बुंनो आरोना आङो लासिंनो एकदम खर' गंग्लायना थानांदों आरोना मा बुंबावनो ओमफ्राय डाइरेक्टलि आं मबाइलखौ लाखादो लानानै लाजिना ग्रोब उथिना फैखादो आरोना माने बेनिखायनो आं मोनसे खोथाखौ बुंनो लोगोफोर जोङो बर' लाइमोनफोरा हिन्जावसा एबा हौवासाफोरबाबो फेसबुकआव ओरैबायदि गाज्रि भिडिअ शेयार मिम्स खालामलाबायो मिम्सखौ खालामजायो लोगोफोर मोजां फानि खालामजायो नाथाय गाज्रि भिडिअ एबा गाज्रि फट'खौ खालामनायखौ गारनांगौ आरोना माने ओरैबायदि लासिं जादों आं माने सोरबा सानना ला धरिलक नोंसोर बिमा बिफानि सिगाङाव बेफोर भिडिअखौ एबा बेफोर रावखौ खोनानाबा माबायदि मोनगोन आरोना ओरैबायदि लासिं जायो फेसबुकआवथ' आजिखालि उन्दैफोरा बांसिन नायो आंबो नायो बिराद नायो आं कन्टिनिउ नायो फेसबुक नाथाय मोजां भिडिअखौ मालाबाबो नुवा बेबायदिनो मिम्स आरो फट' भिडिअ नुलाबाय थायो आरोना जों नुनाया गुबुन बाथ्रा नाथाय सोरबा फेमिलिनि खाथियाव बेबायदि गाज्रि नुनो हाबा बिराद लासिं जायो आरोना ओमफ्राय आङो बिराद उथिना फैखादों आरो लासिंनो ओमफ्राय मा खालामना थाबाय थाबोनो होननानै आनैयाबो मबाइलखौ माने नुनानै बेखौ नुनानै आंनो होखादों आरोना बेनिखायनो आं बुङो लोगोफोर एसे खम खालामना बिदि मिम्स आरो गाज्रि भिडिअ ओंखारनायखौ एसे खम खालाम थ' लोगोफोर नोंथांमोना खोमसि नुदो जानांगो न' सिङाव बानायदो लाइन गैया आरोना लाइन गैयिखायनो खोमसि नुदो न' सिङाव बानायदो नालाय अखाबो हाबाय थादो नोंथांमोना मिथिखादो सोरनिथि अखा हादो कमेन्ट खालामना बुङो आरोना जोंनिथि अखा हागासिनो दं आरोना मैया दाख्लैनिफ्रायनो स' मा जागोन नायनोसै बोथोरफोराबो बिराद माबाना आंनि भिडिअ बेनोमोन लोगोफोर फेसबुकआव गोदोर उन्दै नायनाय जायो एसे सेफ खालाम आरोना आरो फेमिलिनि सिङाव दा नायथार लोगोफोर बिराद लासिं जायो आरोना आं जेरै लासिं जादो नोंसोरो बेबायदि जागोन आजिखालि फेसबुकखौ ओरैबायदि नायजाथारा आरोना फेमिलिफोरदो बेनिखायनो बुङो एसे खम खालाम जों बर' लाइमोनफोरा ना लासिं जायो थ' खोमसि जाजोब्बाय लोगोफोर नोंथांमोना नायनो बरिं मोनदो जानांगो लाइनबो मा जाखोथाय न' सिङावसो बानायनाय जाबाय नालाय गोजांदो दासो अखा सिजोना फैनानै दारकुसियाव थांदोंमोन आङो दारकुसिनिफ्राय दासो फैबाय आरोना मा बुंनो अखायाबो दासो एसे गादो र' मा जायो नायनोसै आं दारकुसियाव थांफिननो दोङो दा ओमफ्रायो खोमसिसि नुदो आंनि दिनैनि आपडेटआ बेनोमोन लोगोफोर आपडेट भिडिअ नङा दिनै आं एसे मटिभेसन होनो फैदो नोंथांमोनखौ बुंनो फैदो माने फेसबुकखौ फेमिलि लानानै नायनो नाङा आरोना रावबो बेबायदि गाज्रि नुयो आजिखालि बिराद लासिं जायो निजाय एकदम प्राइभेट खालामना नायजानायसो बेफोर फेसबुकआ फेमिलिफोरजों मालाबाबो नायजायाना आं ओरैबायदि लासिं जादों माने मादैया माने बिनि हासबेन्डबो दंमोन आरोना
आमाय मादै फेसबुक आंनिखौ नायदोंमोन नोंनि भिडिअखौ नायनो दिलाय मा मा मोजां नाङो नायनानै होननानै ओमफ्राय आं होदोंमोन ओमफ्राय फेसबुकखौ मादैया बोरै अन खालामखो बेबायदि गाज्रि भिडिअ फैना होदो आरो ना माने फेसबुकनिफ्राय जों बर' लाइमोन सोरबा सिख्लाफोरनि कल भाइरेल नामा बेखौ आरो ना ओमफ्राय फैना होदो बेनिखायनो आंबो जानला मोनला फेमिलिनि सिगाङाव दा नायनो गिखाबाय आरो ना माने बेफोरखौ जानला मोनला खोनालाबायबा सिनजाबा जोंखौ बिमा बिफाफोरा मा बुंगोन आरो ना नोंसोरनि बिमा बिफाफोरा मा बुंगोन आरो ना माने जोंनि बिमाफ्रा मा बुंगोन बेफोरखौ नायनोसो मबाइल लायो नामा माबायोनोमोन होनना बुंगोन आरो जोंखौसो खासिनि थाखायनो 10टाया बदनाम थांफायो आरो ना बेनिखायनो फेमिलिफोरजों नायनांला लोगोफोर आरो मिम्स बेबायदि लेथ्रा लेथ्राखौ शेयार खालामनो नाङा आरो ना माने मिम्सखौ शेयार खालामजायो एबा फाल्टुयै नाथाय गाज्रि गाज्रि रावखौ खालामनो नाङा आरो ना आंनि बुंनाया बेनो नोंथांमोना मा कमेन्टआव फोरमायहर सोरबा गाज्रि मोनोबा कमेन्टआव फोरमायहर मोजां मोनोबा कमेन्टआव फोरमायहर आरो आंनि भिडिअ दिनै सोर सोर गोदान फैदो चेनेलाव साबस्क्राइब खालामनो जाबाय आरो ना खोमसि जाजोबथारबाय लोगोफोर थ' दिनैनि भिडिअ बेखिनिसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन लोगोफोर बाय बाय दायो भिडिअखौ लोगोफोर नैबेखिनियावनो फोजोबनाय जासिगोन बांद्राय आरो बुंबाय थारला आरो ना खोमसिसि नुखादो न'आव लाइन थाबाबो माने अखा हायां हायां जादोंना बेनिखायनो भिडिअखौ दिनै मोजां नुदिया आरो आं कन्टिनिउ भिडिअ आपडेट भिडिअ जेबो लाबोनो हायाखै मानोना आंहा टाइमा मिलाया जादों आरो बारहुंखानि बाथ्रा दङ ना जों भिडिअबो बानायबाय थानो हाया ओमफ्राय टाइम मोनबासो आं भिडिअखौ कन्टिनिउ लाबोगोन आरो ना लोगोफोर नोंथांमोना नेबाय था आपडेट भिडिअसो जागोन आरो ना आंनि भिडिअ ब्लग नङा आपडेट भिडिअ आरो ना जेखि जाया ओरैनो भिडिअ ब्लगबो फैगोन मालाबा ओमफ्राय आपडेट फैगोन मोनसे ब्लग बानायना दोनदों आङो होगोन नोंथांमोननो ग्रासलेण्डआव थांनाय नांगौबा आरो ना नांगौबा आं गोदान चेनेल खुलिनानै होगोन ब्लगा एक्सट्रा आरो नैबे भिडिअ आपडेटना एक्सट्रा आरो ना स' दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबसिगोन लोगोफोर बोथोरफोरा अखा हायां हायां जालायबाय गामिफोरथिंबो बारा गिदिंनो हायाखै बेनिखायनो भिडिअबो लाबोनो हायाखै न' सिङावनो जालाय उरलाय थानो गोनां जादों आरो ना आङो दाबसे जायगायाव थांबावनो सानदोंमोन सकआव बेनिखायनो अखासो हागोन नामा थांगोन ना थांला जाबायसो आङो नोंथांमोना कमेन्टआव फोरमायहरदो आरो ना नेक्स्ट भिडिअखौ माला नुगोन होननानै बेनिफ्राय माने एसे मोजां नाङो आरो ना भिडिअबो लाबाय थानो मोजां जायो माबायदि आपडेट नांगौ भिडिअ नांगौ नोंथांमोना कमेन्टआव फोरमायहरबा एसे मोजां जागोन ओमफ्रायो दिनैनि भिडिअआ खोमसिसि जाबाय अब्लाबो नायसाबदो आरो ना मा बुंनो फेसबुकनि बागै आङो मोननैसो बुंबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअआ बेयावनो फोजोबनाय जाबाय थ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन लोगोफोर थेंक इउ स' माच बिदिनो सापर्ट खालामलांबाय था चेनेलाव सोरबा गोदान फैदोंबा अन्नानै साबस्क्राइब खालाम लाइक खालाम आं मालाबा बुङा दे बिदि दिनै बुंबाय आरो ना साबस्क्राइब खालाम लाइक खालाम आरो भिडिअफोरखौ मोजां मोनोबा शेयार खालामनो बेबायदिनो ना नोंथांमोना अना नङा बिराद अनबोगासिनो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब शेयार लाइक खालामगासिनो बिदिनो बिराद मोजां मोजांबो कमेन्ट हरो आरो गाज्रिबो कमेन्ट हरो किसु मानसिफोरा अब्लाबो आं जेबो साना गाज्रि हरनाया गाज्रि मोजाङा मोजां आरो ना जोंनि थाखाय बेबायदिनो आरो ना थ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन लोगोफोर बाय बाय